माखासे घन्टाल' सम दंसै आरो बे समावनो अदालगुरि विधानसभानि कंग्रेसनि बिजाथि सुरेन दैमारिया बे समाव कंग्रेस राजखान्थि हान्जानि बा बिजाथि लाइखौ बिथाङा बोखांना लाबाय। थारैनो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जे अदालगुरि विधानसभानि कंग्रेसनि बिजाथि सुरेन दैमारि बिथाङा बे समाव कंग्रेसनि एबा बिजाथि लाइखौ बोखांना लादों जे माखासे घन्टा समल'सै बे समाव भोट होनो थाखाय रायजो राजाफोरा अदालगुरि बासिनि रायजो राजाफोरा बे समाव भोट होनो थाखाय थियारिसै आरो बे समावनो मोनसे सोमोनांथाव एबा मोनसे रायखांजाथाव मोनसे खौरां बे समाव सुरेन दैमारि जाय कंग्रेस राजखान्थि हान्जानि बिजाथि सुरेन दैमारिया बे समाव गावनि बिजाथि लाइखौ बोखांना लादों। मोनसे बिग पलिटिकल आपडेट बे समाव सुरेन दैमारिया गावनि बिजाथि लाइखौ बोखांना लाबाय। थारैनो माखासे घन्टानि समल'सै आरो बे समावनो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। बिथां सुरेन दैमारि बिथाङा कंग्रेसनि बिजाथिमोन। बिथाङा गोलाव सम बे समाव ओनसोलाव एबा अदालगुरियाव गासिब जायगायावबो बिथाङा बिजाथिनि थाखाय एबा गावनो भोट होनांगौनि थाखाय बिथाङा रायजो राजाफोरनो खावलायदोंमोन। नाथाय बे समावनो माखासे घन्टाल' सम दंसै। बे समावनो बे समाव बिथां सुरेन दैमारिया गावनि बिजाथि लाइखौ बोखांना लाबाय आरो बिथाङा बे समाव कंग्रेस राजखान्थि हान्जानि सायावबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे कंग्रेस राजखान्थि हान्जाया एसटिनि थाखाय खामानि मावो। कंग्रेस राजखान्थि हान्जाया जे अजद खालामदों जे कंग्रेस राजखान्थि हान्जा बे हान्जायाव थानानै लाब गैया बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बे समाव बिजाथि लाइखौ बोखांना लाबाय। मोनसे गिदिर खौरां माखासे घन्टानि उनावनो एबा गाबोननि सानाव बे समाव भोट होनाया जागोन। आसामनि 126 विधानसभायाव बे समाव बिजाथिफोरनो भोट होगोन रायजो राजाफोरा गोबां लाख कौटि जे बे समाव भोटार्सफोरा भोट होगोन आरो बेनि गेजेरावनो मोनसे गिदिर खौरां जे कंग्रेसनि बिजाथि एबा अदालगुरि विधानसभानि कंग्रेसनि बिजाथि सुरेन दैमारिया बे समाव गावनि बिजाथि लाइखौ बोखांना लाबाय। बिथाङा बे समाव बिथाङा बिसायख'थि गेलेला होननानै गावनि बिजाथि लाइखौ उइथड्रल खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा आखाइ दैखांबाय। बे कंग्रेस राजखान्थि हान्जानि बिजाथि सुरेन दैमारिया बे समाव आखाइ दैखांबाय एबा अदालगुरि विधानसभायाव बिथाङा बिजाथि लाइ होला होनानै एबा बिथाङा गेलेला होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों गावखौ थगायनायनि कंग्रेस राजखान्थि हान्जाया थगायनायनि बाथ्राखौ बे समाव मख'नायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथाङा बाथ्रा बुंनायखौ एबा बिजाथि लाइ बोखांनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव मोगा-मोगि आयदायाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि মই পোৱা নাই গতিকে মই বাদ দিছো কিয় থাকিম মই ইয়াৰ আগতে কি হ'ল মেনেজ কিমান হ'ল মেনেজ মই টকাৰ মেনেজ মই একো পোৱা নাই টকা মই মেনেজ বাৰু মোৰ পকেটত মোৰ টকাৰ পৰা মই যিখিনি মেনেজ কৰিছো না কালিলৈকে আপুনি প্ৰচাৰ চলালে আপোনাৰ পাৰ্টিৰে আজি কালি ভোট আজি কিয় বাদ দিলে খেলিব পৰা হাওকখিনি নহল নেকি আপোনাৰ কেলে হ'ব আপুনিতো জানিব না কাৰণ সহাৰি এটা যদি আপুনি নাপায় তেতিয়াহ'লে কেনেকৈ আপুনি খেলিব আপুনি বিশ্বাসঘাতক কৰিছে মই বিশ্বাসঘাতক কৰা নাই আপুনি সমাজে কি ক'ব মই বিশ্বাসঘাতক কৰা নাই মোক পাৰ্টিয়ে বিশ্বাসঘাতক কৰিছে কাইলৈ ভোট প্ৰবঞ্চনা কৰিছে হয় হ'ব মই এইখিনি কাৰণটো কম হা কংগ্ৰেছ পাৰ্টি হ'ল এটা তেওঁলোকে কি কৰে জানে খালি মিয়া গোষ্ঠীৰ কাৰণে তেওঁলোকে চকু ৰাখে আৰু বাকী গোষ্ঠীৰ কাৰণে আমাৰ যিটো এছটি মানুহৰ কাৰণে তেওঁলোকে একো কাম নকৰে। মই চাইছিলো কি জানে মোক সঁহাৰি দিয়ে কিন্তু সঁহাৰি নপৰে মই বাদ দিছো কি আছে আৰু মোৰ কি কৰিম মই একো নকৰো এতিয়া মই কোনো চৰকাৰতে এতিয়া বা কাৰো দলতো মই এতিয়া মোৰ যাবলৈ মন নাযায় সেইকাৰণে মই এতিয়া পাৰ্টিকে বাদ দিছো পলিটিকেল মই নকৰো এতিয়া কংগ্ৰেছে কাক ভোট দিব আপুনি পলাই